खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। मोनद' बर' हारियारि गौथुमफोरा ड्राफ्टिं डेलिमिटेशननि सायाव खौरांगिरि मेल खुंदों। बिटिआरनि बायजो मोन 19 जिल्लानि गेजेराव मोनद' जिल्लायावल' बर' बिजों दंसै बुंदों मनरन्जन बसुमतारी। गोदानै दरं लकसभा बियाब दाफुंनायाव गोजोननाय गैया अदालगुरि आरो तामुलपुर जिल्लानि मेलेमजिबिफ्रा। गलाघाट जिल्ला कमिटि इउबिपिएफआ दाफुंजाबाय। रायजो बेंगिरि गुलाब चन्द काटारियाया राजनैतिकआव थांफिननो हागौ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। समबारखालि हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ लोगो हमखांनायनि उनाव गोदान दिल्लीयाव खौरांगिरि मेल खुंदों। खौरांगिरि मेल खुंनानै बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिया बुंदों दि आथिखालाव रावबो बर' सुबुङा अदालगुरि आरो तामुलपुरनि मोनद' एसेम्बलि सेगमेन्टआ दरं लकसभा बियाबजों सरजाबफानायखौ लुबैयाखै। लोगोसेनो बिटिआरनि मोन 15 एसेम्बलि सेगमेन्टजोंनो गासै मोननै फारियै क'क्राझार आरो अदालगुरि बे मोननै सिगाङावनो मुंख'जाखानाय समस्तिफोरा आबुङै जाखायो। मानो होनोब्ला आथिखालाव बिटिआरनि सिङाव 29 लाखनिबो बांसिन भटार दङ। बेनिखायनो मोनद' बर' माहारियारि आफाद फारियै बनसु, बर' सेनियर सिटिजेन फराम, बर' रेबग्रा जथुम, इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन, अदालगुरि सिटिजेन राइट्स कमिटि आरो बर' पिपल्स कमिटि अन डेलिमिटेशनआ बिसायख'थि आय'गनि ड्राफ्टिं डेलिमिटेशननि सायाव अजद होनानै हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ लोगो हमदोंमोन। बडलेण्ड हायुङारि गौथुमनि जोनै थिखानाय संबिजिरारि दफाखौ दहाय होयैनि अजद होनाय जादोंमोन। बे मोनसे सारियावनो बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारियाबो बुंदों दि आथिखालाव भारत संबिजिरनि दफा 330 आरो 332 खौ दहाय होनानै बिटिआरनि सिङाव थानाय गासैबो लकसभा आरो एसेम्बलि सेगमेन्टखौ एसटि रिजार्भ खालामनांगौ होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिसायख'थि आय'गखौ खावलायदों। मख'नो गोनांदि थांनाय 2007 इं मायथाइयाव फोसावनाय ड्राफ्टआव बडलेण्डनि सिङाव क'क्राझार आरो अदालगुरि मोननै एमपि बियाब दानाय जाखादोंमोन। खालि एसटि रिजार्भेसन खालामनायल' जायाखैमोन। नाथाय आथिखालाव बियाब दाफुंनाय बायदियै बडलेण्ड आवथानि बाक्सा जिल्लानिफ्राय मोननै आरो अदालगुरि जिल्लानिफ्राय मोनब्रै गासै मोनद' बियाब फारियै तामुलपुर, गरेस्वर, भेरगाव, टंला, अदालगुरि आरो माजबाद एमएलए बियाबफोरखौ भारत संबिजिरनि 6थि फारि बडलेण्ड आवथानि बायजोनि एमपि बियाब दरंजों सरजाबनायनि सायाव खुद्रिनानै फाइनाल डेलिमिटेशनाव जाहाथे बडलेण्डनि इसिङाव क'क्राझार आरो अदालगुरि मोननै एमपि बियाब दाफुंनाय आरो बडलेण्ड हायुङारि गौथुमा भारत संबिजिरनि 6थि फारिनि गेजेरजों दाफुंजानाय हिसाबै बडलेण्ड इसिंनि गासै एमपि आरो एमएलए बियाबफोरखौ एसटि रिजार्भेसन खालामनो थाखाय बिसायख'थि आय'गनो बिथोन हरनो बागै हादरगिरि मुर्मुखौ खावलायनाय जादोंमोन। आथिखालाव बिटिआरनि बायजोआव थानाय मोन 19 जिल्लानि मादाव बर' बिजोंनि फरायसालिफोरा मोनद' जिल्लायावल' थांनानै दंसै होननानै इउबिपिअनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों आरो बे बिथिङाव बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादआ गोख्रों हाबा मावनानै जेंनाफोरखौ सुस्रांनायनि राहा दिहुननांगौ होननानै खावलायबावदों। 26 जुन 2023 धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोराव थानाय सतीश बसुमतारी गोजौ फरायसालिनि नब्लाङाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफाद, धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद, सानजा सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद आरो सोनाब सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद जथायै सांग्रांथि सावरायमेल हाबाफारि जानानै थाङो। आसाम रायजोआव लकसभा आरो बिधानसभा बियाबफोरखौ गोदानै दाफुंनायनि थाखाय बिसायख'थि आय'गआ गिबि खोन्दोखौ फोसावबाय। बे फोसावनायनि उनावनो बिटिआर ओनसोलनि तामुलपुर आरो अदालगुरि जिल्लानि मोनद' बिधानसभा बियाबफोरखौ लानानै दरं लकसभा बियाब खालामनो नागिरनाय फोसावनायखौ नुनो मोन्दों। जायनि थाखाय गोजोननाय गैयैखौ फोरमायदों अदालगुरि आरो तामुलपुर जिल्लानि समाज सिबियारि, मेलेमजिबि आरो माहारियारि आफादफोरा।
बर' थुनलाइ आफाद एबसु ट्राइबेल संघजों लोगोसे गोबां मेलेमजिबि रायजोफोरा दरं लकसभा बियाब खालामनो नागिरनायखौ गोजोननाय गैया। बिटिआर हालामा भारत संबिजिरनि 6थि फारि ओनसोल। बे आयेन बायदियैनो बिटिआरनि अदालगुरि आरो तामुलपुर जिल्लानि बिधानसभा बियाबफोरखौ लानानै अदालगुरि मुंजों लकसभा बियाबखौ दाफुंनो नांगौ होननानै गोख्रों दाबि खालामदों आरो बेखौ मावफुंनो थाखाय कअर्डिनेशन फर अदालगुरि हाउस अफ पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युएन्सि डिमान्ड कमिटि मुंनि गोदानै कमिटि दाफुंनानै दरं लकसभा बियाब मुं होनायखौ बोखारफिननानै अदालगुरि लकसभा बियाब मुं लाखिनांगौ होननानै गोख्रों दाबि खालामनो थांखि लादों। डक्टर गाम्बारु मोसाहारिनि दैदेननायाव थांनाय 4 जुन खालि गोदानै जोनोम जानाय खौसेथि बर' सुबुं गौथुम आफादा 26 जुन 2023 समबारखालि गलाघाट जिल्लायावबो जिल्ला कमिटि महरै दाफुंजाबाय। खौसेथि बर' सुबुं गौथुम आफादखौ आबुङै दाफुंनानै होनाय जायो। मख'नो गोनांदि गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुमनि आफादगिरि महरै सायख'जायो हरेन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै सायख'जायो सपन नार्जारिमोनहा। बे हाबाफारियावनो बाहागो लायो खौसेथि बर' सुबुं गौथुमनि आफादगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि आरो डक्टर बाबु बर' लोगोसे बिथांमोननि सोद्रोमाफोराबो हाबाफारियाव बाहागो लानानै जाफुंसार होयो। आसामनि रायजो बेंगिरि गुलाब चन्द काटारियाया राजनितिकआव थांफिननो हागौ। थांनाय 22 फेब्रुआरि 2023 आवसो आसामनि रायजो बेंगिरि महरै बिबान आजावनाय गुलाब चन्द काटारियाया राजस्थाननि उदयपुराव मोनसे टय ट्रेन बेखेवनाय हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बाहागो लाफैनाय समाव जेब्ला खौरांगिरिया राजनितिकआव फैफिनसिगोन नामा होननानै सोंनायाव गुलाब चन्द काटारियाया बुंदों दि बिजेपि दोलोआ जुदि गावखौ बिथोन होयोब्ला गाव राजनितिकआव फैफिननोबो हागौ। मख'नो गोनांदि आसामनि रायजो बेंगिरि महरै आथिखालाव अखाफोर दानब्रैल' जादों। नाथाय बे दानब्रैनि गेजेराव गुलाब चन्द काटारियाया खेबब्रै दावबायहैबाय राजस्थाननि उदयपुराव। बेनिखायनो खौरांगिरिया सोंदोंमोन गुलाब चन्द काटारियाखौ। मख'नो गोनांदि गुलाब चन्द काटारियाया बिजेपि दोलोनिफ्राय उदयपुर एसेम्बलि बियाबाव खन-8 एमएलए देरहासार जानो हाखांबाय आरो मोनसे समाव राजस्थान एसेम्बलिनि हेंथा दोलोनि गाहाय बिबानखौ रुजुनखांबाय। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।